लोगोफोर जाहाजा गाथोनाव रैखाथि गोनांसिन बिरखंआ बिरखं गाथोनाव रैखाथि गोनांसिन नाथाय बे मोननैबो गाथोनाव दोनजानो थाखाय बानाय जादोंमोन नामा बानाय जायाखै थिग बिदिनो लोगोफोर जोंनि जिउआवबो थाबाय थानायनि थाखाय जोंखौ बानायाखै इसोरा एबा जोंखौ बे बुहुमाव थिनहराखै जों दावबायनांगौ आरो जेंना सुस्रांनांगौ लाइफआ एबा बे संसारावहाय रिक्सजों बुंफबनाय ट्रेनजों दावबायला ट्रेनावबो एक्सिडेन्ट जाना मानसि थैयो एर'प्लेनजोंबो थैयो बासजोंबो थैयो बाइकजोंबो थैयो साइकेलजोंबो थैयो ओमफ्राय माबाव न'आवबो मानसिफोरा हारसिङै उन्दुनानैबो थैयो रिक्सआ जेरावबो दं नाथाय जोङो बेफोरखौ गिनो नाङा जोंनि लाइफआ बेयाव अरायनि थाखाय नंखाया जोङो जेसेबां गोबाव थागोन बे एसेबां गोबावखौ जों गावबा गावनि खामानिखौ मावनांगौ आफा इसोरा जोंनो इउनिक क्वालिटिस होदों बे क्वालिटिसफोरखौ जोङो बाहायनानै गावनि थाखाय मोजां खालामनो ओमफ्राय समाजनि थाखाय मोजां खालामनो नाजानांगौ